स' लोगोफोर दिनै आङो बुहुत हेपि बुहुत खुसि आङो मानो होनबा आंना नैबे इउटुबा नैबे सानसुमा नार्जारी ब्लग इउटुब चेनेला माने कमिउनिटि स्ट्रिक फैदोंमोन आरो ना स्ट्रिक फैदोंमोन ओमफ्राय मानिटेसन जायाबो होनलाबायदों गोबां मानसिफ्रानो ओमफ्राय दा माने एप्लाइ खालामजाबाय आरो ना माने सिगाङावनो माने मास मोननै जाबाय माने वाच टाइमा फुल जाबाय साबसक्राइबाबो 3000 थांबायमोन आरो ना ओमफ्राय दा माने एप्लाइआ फैफिनबाय आरो माने हारसिङैनो गेवफिनबाय आरो ना माबाया अन जाफिनबाय माने लोगोफोर कमिउनिटि स्ट्रिकआ अन जाफिनबाय आरो ना माने आं दा बुहुत हेपि माने होनबा बुहुत मोजां भिडिअ खालामसिगोन आं एबारहाय माने आङो माने चेनेला मानिटेसन जानाय नंला होननानै माने भिडिअखौ बिराद जानला मोनला हगारबायमोन आरो ना एबारहाय मोजां हगारसै लोगोफोर नै सानसुमा नार्जारी ब्लग बेखौ साबसक्राइब खालामहै आरो ना लोगोफोर नै सानसुमा नार्जारी ब्लगखौहाय सापर्ट खालामहै थाबैनो माने 4000 साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर फटाफटनो मोजां भिडिअ लाबाय थासिगोन लोगोफोर नैबे सानसुमा नार्जारीखौबो नोंथांमोना सापर्ट खालाम।